गिबिसिन थारावनो जोंनि सोरजिगिरि गोथां आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो बे टिस्टार प्रेयार मिनिस्ट्रिनि जानानै गासैनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै खुलुमहरबाय। दिनैनि बे समावहाय आङो नखरारि जिउनि सोमोन्दै सुंद'यै सावरायनो थाखाय लादों। कलसिया 3:12 पदखौ बिनिखायनो नोंसोरो इसोरनि सायख'जानाय गोथार आरो अनजाग्राफोरबादि अनख' गोसो गाहाम जानाय दद्र जानाय गुरै जानाय आरो सैसोनायखौ गानदो। दिनै जोङो नुनो मोनबाय बे इसोरनि रावाव जों जे इसोरनि सायख'जानाय बिसा आरो दिनै जोङो जोंनि नखरफोरखौ जोङो मोनथिनो हायो जे जोंनि नखर आरो समाजा बे इसोरनि गेजेरजोंनो जोङो लुखांजानाय आरो बेबायदिनो जोङो नायोब्ला जोंनि नखरफोरखौ मोनथाम बाहागोआवहाय जोङो मोननो हायो। गिबियाव जोङो नायोब्ला जोंनि नखरखौ जथुम नखराव आरो जुदा नखर आरो हारसिं नखर। जथुम नखराव गासै बिमा बिफा आरो गथ' गथाय गासैबो ज' थायो आरो जुदा नखराव हाबा जानायनि उनाव जथुम नखरनिफ्राय जुदा जानाय आरो हारसिं थानाय बेबादि जोङो मोननो हायो। आरो दिनै जों नुनो मोनो जे जों जे माबायदि इसोरनियाव फोथायनायखौ लानानै जोंनि नखरा थानो नांगौ आरो बेबायदिनो जोङो जोंनि गोथार बाथ्रायाव नायोब्ला जों नुनो मोनदों कर्नेलियासनि नखर परियाल आरो जसुवा मोननि नखर परियालखौ दिनै जोङो नुनो मोनदों। बे फोरबो इसोरखौनो लानानै बिथांमोननि नखरा माबादि थांनानै दङमोन आरो जोङो नुनो मोनदों दिनै जोंनि समाजाव जों नखरफ्रा बिखेखकै ख्रिस्टखौ लानानै आवगायनायाव प्रतिtu नखरानो मोदोम हिसाबै मावनाय दांनाय खामानिफोरजों जोङो बेस्थ' थायो। सोरबाबा सार्भिस मावनायफोरजों सोरबा हाजिराफोर मावनायजों आरो सोरबा बेबायदिनो बिजनेस मावनायफोरजों गोबां दिनै जोंनि नखरनि सुबुंफ्रा बेबायदि मावनानै सोलिनानै दङ आरो बेबायदिनो दिनै गोबां बे नखराव बिखेखकै आइजोफोरखौहाय आङो बुंनो सानबाय जे नखरखौ गासैखौ दैदेननायाव मावनो गोनां बिबाना बांसिनै आइजोफोरनि सायाव थायो आरो बेबायदिनो सासे आइजोआ गावनि नखरखौ साखोन सिखोन फोसाबनायजों लोगोसेनो बियो गावनि गथ'फोरखौ फोरोंलांनाय गावनि नखरनि बिसायखौ जोथोन लानाय बेबादि गोबां खामानियाव दिनै बेस्थ' थानांगौ जायो। गोबां खामानिफोराव बेस्थ' थानानै दिनै गोबांनि जिबनाव बेबादि थायोब्लाबो दिनै इसोरखौ लानानै गसंथानानै दङ आरो गोबांनि जिबनाव दिनै इसोरखौ मोनथिनानैबो मोनथियै बादि दिनै गोबां आइजो बिमाफोरनि जिबनाव बेबादि जानानै दङ। बेखायनो दिनै जोंनि नखरा थांनानै थागोना बे फोरबोजोंसो। बेखायनो जेसेबां जोंनि मोदोम हिसाबै मावनाय दांनायाव जोङो बेस्थ' थायोब्लाबो जोंनि प्रतिtu नखरनि आइजो बिमाफ्रा दिनै बे इसोरनि बोसोनखौ जोङो आंगोनानै लानांगोन। दिनै जोंनि बासायजानायानो दिनै जोङो बे इसोरनि बाथ्राजोंसो। मानो होनोब्ला जोङो नुनो मोनदों जसुवायाव 7:9 दिनै बे इसोरनि बेबस्थाखौ दिनै जोङो सान हर ध्यान खालामनांगौ आरो बे इसोरनि बाथ्रायानो दिनै इसोर आरो बे बाथ्रायानो गोथां दिनै जोङो नुनो मोनबाय आरो बेबायदिनो दिनैनि जि जिसु सिखांफिननायनि साननि गेजेरजों जोङो बेखौनो मिथिनो हायोदि दिनै जिसु ख्रिस्ट'आ गासै बुहुमनि मानसिफोरखौ बासायनो थाखाय बे बुहुमाव फैबाय आरो बेबायदिनो बियो कालबारि क्रुसाव थैनानै दिनै सानथामनि उनाव बियो सिखांफिननानै थांबाय। बे सिखांफिननानै थांनायनि उनाव दिनै बियो जों साफ्रोम संसाराव थांना थानाय मानसिफोरनो लागै बिनि बोसोनखौ गालांदों। बेखायनो जोङो जेब्ला इसोरनि बाथ्रायाव नांनानै थागोन अब्लासो जोङो गोथाङै थागोन। बेखायनो आं खावलायदों जे जोंनि गासै आइजो बिमाफोरखौ
जे जोंनि नखरखौ माबायदि इसोरनि बोसोन बादि लुखांलांनांगौ आरो दैदेननांगौ फोरोंनांगौ बेबायदिनो गावबो गोबां बेस्थ थायोब्लाबो समखौ दिहुननानै इसोरनि रावफोरखौ ध्यान खालामगोन आरो बेबायदिनो आत्मिक जिउआवबो जोङो बोलोग्रा जागोन आरो जोंनि नखर बा समाजफोरखौ जोङो फोसाबलांनो हागोन। आङो बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। गासैनिसिमबो गोजोनथोंसै।